सानसेनि फोरोंफै आंखौ बारा मोनसा मोनसा होनबाय थानाङै गावनो अन्थाइखौ खनना बें खस्थ' बनायनो बिखाखौ हरगोन आं नै नोंखौ गिखाया आङो फै आंखौ सानसेनि फोरोंफै गब'खौ सानसे गब'गोन गथ' दे गथ'खा सानसेनि होआगारा आंखौ बारा मोनसा मोनसा होनबाय थानाङै गावनो अन्थाइखौ खनना बें खस्थ' बनायनो बिखाखौ हरगोन आं नै नोंखौ गिखाया आङो फै आंखौ सानसेनि फोरोंफै गब'खौ सानसे गब'गोन गथ' दे गथ'खा सानसेनि होआगारा Aku mau cari ke siapa?
माइ जलिबिलाय सोरखौ नुवा नोंलाय गोरलै गथ' बायदि दै दाहाराव दुगैबायना सोरखौ नुवा नोंलाय उन्दै गथ' बायदि दै फाखनाव गेलेबायना दैसाया नोंनि बे दुगैनाय दै